नै बिमा गाबोन संक्रान्तिनि थाखाय जोंहाबो खरसा लायखानांगौमोन ना। आं लाना फैखानोसै बिमा, नों मनाखौल' दिरुनना हरदो आरो मा मा नांगौ बुंखादो, बावनाय हुदा दं आंहा। नोंलाय बै मैगं फानग्रा हिनजावफोरखौ नुबालाय बावखागोन दा। र' आं लायनि। नो मनाया। नै बिमा फैसायाबो आंनाव बारा गैया, दिरुनना हरदेर। नो थाब थांनानै थाब फै। मैगं थाइगंबो लांफाखादो, नङाबा बैसागुआव रायजोफोरनो माखौ जाहोनो। औ जागोन दे, ओमफ्राय थोथारगोन जानो बेखिनिजों? मा थोआ नोंनाव थानायालाय? एसेबो हरदेरथारला आरो गारामा रानगानायनि। गैया मोनलोङा, लोंनांगौबा न'आवनो हाबफैनो मोननाय नङा। देलै लोङा दे, थादो थांना फैनोसै आं। ओइ लोगो न' दंना गैया मानसियालाय? ए माथो लोगोसोलाय? फै जिराय फै लोगो। जिराय। माथो खौरांमोन लोगो? माबाहाय लोगो, बाजाराव थांनोसो नोंखौ लोगो लानो फैदोंमोन आं। ए जोंहा बोरायानो थांखाबाय लोगो। दे बिदिबालाय थाथ'दो लोगो, आंबो थांना फैनि। दे लोगो थांना फै। बोरो बहा थांखो? हर मनाया। दै गिलाससे लाबोलाय। ओंखाम उखैबायमोनलां बिरादनो बिमा, खुरैदो। फैदो होमबालाय। ओइ बिमा, नै आंना जगारा जाबायानो, बै जानाय थावखौ लाबोलाय। र' लांगौ। नो थावा। थौ बिमा, मोसौखौबो सानैजोंनो थुखैहैखानोसै। थुदो होमबालाय। फाग्लि, थुखैग्रोनि आं नोंखौ। बिबार मालाया गानदो, जोंबा बयबो गोदान गोदान गानो बोथोर गोदाननि, नोंसोरबो गोदान गोदान गाननांगौ फाग्लिफोर। थांसै, दोनलांसै आं नोंखौ, बबेयाव थांनो गोसो।
ओइ बिमा ओरै फैथ'लाय नै बिमा नों न'आवनो थाबाय थाथ'दो आं रायजोफोरजों एसे ओंखारलांनि जागोन दे दा जौ लोंसोनानै न' लानो रोङि जाबो जायालै बिमा बिब्दि बैसागुनि नामाव एसे मोनलोंबानो गोजोनखायो आंहा दे थांदो होमबालाय दे जागोन बाजै ओइ बाजै न'आव दंना बुन्दु गैया खोमालै थांफिननोसै ओइ फाग्लाफोर मा नांगौ नोंसोरलाय जिउ माबाया लांखासिया मा जाखो माखौ बारदावखो जावलियाफोर हाब बाजैनानो जायाखैना उनथिंनिफ्राय माथो होफैनाया बेनिखायनो बारदावबाय आरो जोंहा माथो खबरमोन आगैमोन खबर माने बाजै बैसागुनि नामावसो एसे मोनबा जागौमोन बैसागुनि जौ बिदैखौ ए बिदिसो र' लायनि लाबोदो बाजै नो फाग्लाफोर लोंदो जागोन बाजै नुदो बुन्दु नलै बुन्दु लादो सेस गोथारलै ओइ बाजै लाबोदोलै जोंनोबो बैसागुनि जौ बिदैखौ लाबोद' बाजै जौफ्रा आरो सोर फाग्लाफोर फैलायखो र' लांगौ जिरायदो सालदे दे आयदै नो लोंनानै दावराव दा जाखा जायालै बाजै मा थेमथा आरो बुदां नोंसिना दाबो थेंकिया बुङाखै नामा हा जोंना माब्लाबाबो बुंफेरालै डेन्जार बुस्थुलै जों औ जों नोंसोर बायदि एसे दुरबल नङाथ' आच्छा बारु जोंथ' नोंसोरजों हाखाया होमबाबो नोंसोरो एसे खम लोंनो सोलोंदोब्रा मा खम खालामनो लोंनाय लोङि बे जोंनि गोसो नोंस्रा बादा होनो मा दरखार मा लोंनानै गाबोन सिखारनो हालाय जाबासो बुजिगोन नोंसोरो मा एसे जाम्बालै बे जोंखौ बुजायनो फैदों जौ लोंना लामा सामा उन्दुनानै थाना बिखुनजोजों बुजाग्रा मानसियासो जोंखौ बुजायनो फैदों इ साला होमारसै बेखौ बेथार नांबार न बुलाय मारसिगोनलै फाग्लाफोर र' नांबारगौ फै हगारलै हगार नाङालै नाङा बैसागु बोथोराव बिदि हामा द्रागे हालालै आंनो बुंदा हमथलाय आं हमथलाय फाग्लाफ्रा मा जाखो आंनि न'आवसो नांलायफैनो मोनबाय बिसोरो ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां हमथानायखायसो गबाय नों बेथा नङाबा नों दिनै आंजों जिफोरजोंबो नों बेथा बोरैबा बाजैया सफैनायखायसो गबाय नों बेथा खाफाल मोजां नों आंखौसो खाफाल मोजां बुंबावदो नों बाजै फैयामोनब्ला नोंसो गेब्लेजोबगौमोन आरो दावराव जाबावदोंसो नोंसोरो
नोंसोरो एबारनिफ्राय जुमाय होथारलां नोंसोरनो थांदो नोंसोरो बेनिफ्राय थांदो औ थांदोनि थां र' बाजै आंना एसे दंबावो लोंलांजोबनां फाग्लाफ्रा लोंनानै आंनि न'आवसो दावराव जाफैबाय होथारलां एबारनिफ्राय बिसोरनो जुमाय बे फाग्लाफ्रा फैनानै आंखौसो गोबाव खालामबाय थांसैहाय आंहाबो बोरायजों मोसाहैनो One, two, three. Badau. Badau deh. Oba ikne. Sanibu. Oh, coba. Ya, lagi halal yang no. Aku kumtalang. फाग्लाफ्रा लोंनानै आंनि न'आवसो दावराव जाफैबाय Tangi. Makan.